हेलो लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय मोसा हकदाव इक' टुरिज्म पिकनिक स्पट मोनसे गोदान खुलिदों लोगोफोर। दा नोंथांमोननो आं बे पिकनिक स्पटआवनो थांनानै नोंथांमोननो भिडिअ देखायनो सानदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आं दा नै बाइकजों थांगासिनो। आं दा सिङाव हाबलांबाय लोगोफोर थांगासिनो मोनहैथ'वाखै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। मोसा हकदाव इक' टुरिज्म पिकनिक स्पटआ माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा नोंथांमोना पिकनिक जाफैनो हागोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नायलां। बे पिकनिक स्पटआ माबायदि साफा आरो माबायदि जायगाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फाइनालि सौफैबाय लोगोफोर। बेनो जायगाया। दा गारि लाखिनानै बेरायसिगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था। बेखौ बानायदों क'क्राझार टाउननि खोलाहा 11 किल'मिटारसो गोजान जानथायाव जायो बियो। जायगाखौ बिराद बरिया साफा खालामदों। सारिय'फाले हाजोजों बेंफब जानाय बे जायगाया। खाथियाव फुख्रि मोनसे दङ। बे देग्लायसो गोदान अपेनिं खालामदों लोगोफोर, बावाखै बियो। जायगाया हले ओरैबायदि साफा खालामखादों, माने खनसे फैबाथाय फैबाय थानो गोसो जालायो। बार गुसु आरामनो सिरि, खुनु दामनाय देनाय गैया दा बर्थमानाव आरो दिनैनि दिनाव। गोदानखाय बांसिनानो मोनथियाखै दाबो। साफा सानै जाय मोनथिदों बिथांमोनहा बेरायफैदों गारि लानानै। गेट एन्ट्रिया बारा नङा। बाइकखौ 50 थाखा लायो, बासखौ 400 थाखा लायो, ओमफ्राय मिनि बासखौ 300 थाखा लायो, कारखौ 200 थाखा लायो। बे गेट एन्ट्रि फिस बियो। बे एन्ट्रि फिसजोंनो माने बे जायगाखौ साफा खालामो जाहैबाय आरो। बे जाय बाहाय पिकनिक स्पट बानायनाय कमिटि बिसोरो। कृष्णचुरा बिफां। देग्लायसो गोदान फार्स्ट टाइम हाजो सायाव बियो। हाजो दरसे फिसा दङ बाहाय। बे हाजो सायावनो बे पिकनिक स्पटखौ बानायदों। आं दा बे मिडिल गेजेर साइडआव दंगासिनो लोगोफोर। आं देखायलांनो नाजागोन, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। हानायखिनिखौ देखायलांबाय थागोन आं। गेजेर गेजेर फुल गायना होदों नै। बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। हानायखिनि आं देखायलांबाय थानोसै।
दा नै गाहाय साइडथिं देखायनो नाजागासिनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं दा गाहाय साइडथिं देखायनो नाजागासिनो बे गाहाय साइडआव कारजों बेरायफैदों मालाय बे फुख्रियाबो गाहाय साइडथिंजायनो दङ लोगोफोर बाव मोनसे सुइस गेट फिसा दङ जिरायग्राबो दङ नै आं दा गाहाय साइडथिं ओंखारलांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा गाहायाव सफैबाय लोगोफोर फुख्रि दङ नै नैबे मोनसे सुइस गेट फिसा दङ नैबेनो जाहैबाय सुइस गेटआ दरजा मोननै गोनां सुइस गेट आं दा फुख्रि सेर सेर थाबायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सारिय'फाले हाजोल' नुयो माथो हाग्राजों बेंफबजानाय सारिय'फाले